थायोब्ला नोंनाव साख्रि थायोब्ला नोंनाव थाखा थायोब्ला मालायनि गार्लफ्रेन्डखौबो मोनगोन मालायनि बयफ्रेन्डखौबो मोनगोन गोसोखौ हमथाना थानांगौ दुखु दाजा जेनेबा इंराजि कोटा पानी बोलेंगे माने ओ माय गॉड सानजौफ्राव नायसंफैनानै जाहाथे बांफानानै बिहावखौ Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो गोसो गोथारै दिनैनि नैबे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय फुजा नायनो थांनो नागिरदों आदा प्रेक्टिकेल आरो आदा अनिलखौ नायनो थाखाय जोंनि जायगायावनो माने फैहांदों आरोना आदा प्रेक्टिकेलजों आदा अनिलजों। स' जों दा बेखौनो नायनो थांनो नागिरदों। आंनि आइ आरो बियानै दं ओमफ्राय लोगोफोर दं ओमफ्राय जों दा थांनो थाखाय रेडि जानानै दङ माने जों नङा आं दा रेडि जानानै दङ लोगोफोरा ओंखारगासिनो ओमफ्राय दे आं देलेंलें दख'ना गानबाय बाङायमान देलायबाय मेकआप फुनबाय लिपस्टिक फुनबाय आइलाइनार फुनबाय नै सा बियानैया थांनो थाखाय रेडि जाबाय थांनोसै जोंहा दानिया थाबायनासो थांगोन आरोना जों जाथिनि मोनफैबाय जों दानिया लोगोफोर थांबाय ओमफ्राय नै जोंहा दानिया फुजा मोनफैबाय जोङो थाबायना फैगोन होनदोंमोन थाबायना फैदियासै लामा ससेयाव पिलपिलि लोगो मोननानै पिलपिलियाव गाखोना फैखाबाय आरोना जों मानि थाखाय फैदों दे खोथा मोनसे फोसावनाय आदा अनिल आदा प्रेक्टिकेल आदा प्रेक्टिकेल जों आदा अनिल नायनो फैदों जों नै नायग्रा माखा खाथियाव लोगो हमनो हागोन ना नायथारनोसै लोगो हमहैनांगोन नै स्रां स्रां थांनो सिलाबारि एरिया गाबोन साब्ल' दोगोन बौ नै मालाय गथ' गोरलैनि गेलेग्रा बायदो दुम्बा साले बा दुम्बा साले बायग्राया ला मोसानांगौ दायो जोंहा ओमफ्राय आङो गोदोनाखौ जोबोद लांगौमोन माने माला बायनो नागिरदोंमोन आरोना मालाखौ मोजां नुदोंमोन ओमफ्राय माला बायनो नागिरनायावनो मालाया माने मालिकआ दिहुननायावनो मालाया जस'नानै होबाय आरोना ओंखायनो मालाखौबो लानाय जायासै ओरैनो दांनानै नायगिरखानाय जाबाय आरो नांलांनोथ' मैयानि मोसानाय बादायलायनायाव मोनलांनाय बिथांमोननो दानिया नै बान्था रानगासिनो दङ सेथि नैथि थामथियालागै
बान्थाखौ होनाय जादोंनो आरोना लोगोफोर। बेनि उनाव नैथि बान्थाखौ लांफैनांगौ समायना महिलारि रामपारा दा बान्थाखौ लांफैनांगौ सरगियारिनि आखाइनिफ्राय मैयानि सिंगेल नेसन नैथि बान्था मोननाय थामथि 3 नम्बर बिजु बसारिया जोंनि अनिल नार्जारि फ्रम चिरां हेलौ खरसाबारि ना खरसाबारि I love you सासेल' नङा गासैखौबो होनदों हो नङा सोरबा सासे सिख्ला खुसि होनदों नामा नंगौ आरोखि खासे जिरा दं नामा बिदि आरोखि ना मा होनो जाय हक नैबे खरसाबारि ओनसोलाव फैनानै आं गोजोननाय मोनदों आंखौ गिबियाव जोंहा नैबे मोगथां नार्जारि जोंनि कचिगाव ओनसोलनि जों सानैजों दा बिथाङा ओरैहाय सासे कन्ट्रेक्टर हिसाबै बिथांमोन खामानि मावफैयो बिजों नोंथांमोनजों लोगो जादों आरोखि बिथांमोना आरो बिथांखौ नोंथांमोना सिनायजोबखायो जानांगौ लोगोसे मा नाम बियो बिथाङा बिनि थ्रुयैबो आङो फैनो मोनबाय जाय बिथाङा कमथिनि जायो बाहाबा पार्टि जायो मायो जाहाथे लोङै जायो बाहाबा लामाफ्राव हरफ्राव उन्दुनानै थायोब्ला बिजामादैफ्रा आराम बामखानानै बिसिनाव फुथुफैयो आरोखि बिदि बेबादि बिजामादैखौ जों लानांगोन आरोखि आरो आदैमोनहाबो बेबादि बिहामजोखौ लानांगोन जाहाथे लोंनानै जानाय बाहाबा उन्दुलाङोब्ला ओंखारनानै लामा सामायाव उन्दुयोब्ला बिहामजोफ्रा नायसंफैनानै जाहाथे बामखानानै बिहावखौ बिसिनाव फुथुफैयो आरोखि बेबादि अननो रोंनाय बिहामजो आरो माबाखौ बिजामादैखौ लानांगोन आरोखि जों नङा होमबा दा जोंना बे फुजा बोथोराव सेंग्राफोर माथो सिरि सेंग्राफोर गिबियावनो आङो बावजा नायबाय बे खुरसा बारियाव माने हाबा जानाय हौवाफ्रा फोथा थुवा नङा होमबा हिनजावफ्राल' मानो फोथा थुनांगौ हाबा जायोब्ला नङा होमबा हिनजावफ्रा जै हाबा जाबाय फोथा थुबाय थैलांबाय नङा होमबा बे हौवाफ्रा हाबा जाखांनाबो साब्रै साबा सयजन सारो फिसालाफ्रा हिनजाव दै गोसोयै मायो नङा होमबा ओंखायनो जोंनि माइ मादैमोनहा जोंना बे हाबा जागोनफ्रा फिसाइफोरखौ जाहाथे सिन्दुर फुननानै होयो नङा होमबा जोंनि समाजाबो जाहाथे सिन्दुर फुवाब्ला हमनांगोन 500 1 थाखा जुरिनो माना फोरोंनांगौ आरो बे हौवाफोरखौ जेब्लानाखि बिथांमोना फोथा थुवा नङा होमबा नङाब्ला बिथांमोना बाहा थाङो बाहा फैयो आं खामानि मावहैनांगोनलै ओरै आंहा बे अफिसाव खामानि दं बे नङा मादैमोन माबासो थांलाबायो आरो बिसोर सेंग्रा बेबादि ओंखायनो फोथाखौ थुनांगौ सिख्लाफ्राबो जै फोथा थुबाय बे हाबा जानायसो होननानै दानि जाहाथे सन्देह लायो आरोखि नङा होमबा बेबादि जानांगौ आरो सेंग्राफोर नङा होमबा गोसोनायखौ हिनजावखौ जानला मोनला लालाबायनाङा थारमाने आजिखालि थारमाने हिनजाव गोसोनोबा बिखुनजोफोरनि मोखांखौसो नायग्रोनांगौ जायो जुदि नों गोसोनायनि बिमाया जुदि रागा खराब्ला नांबा बिफाया जुदि रागा खराब्ला थांलाय फैलाय बाहाबा बाजाराव थाङोब्ला बाहाबा माबा थाङोब्ला थांसन फैसन खालामनानै मा खालामनांगौ जों थांफैजागोन जाया जाया ओरै जागासे लांलाय सोरबा जायोब्ला आरोखि जायोना थांख'नि आं दोंसे गान खननांगोन थारमाने नाथाय थांख'खौ जों बावनो हाया नांगौ नङा होमबा बिदि गान आं दोंसे खननांगोन आरोखि ना औ नोंसिनि एरियायाव हा बांगालफोरजों हारसाफोरजों खारनाय दं नामा नङा होमबा आं खोनादों नोंसिनाव गैया खोनायाखैबो आङो थारमाने नङा होमबा खोनायाखैबो आरो थांनो मोना आरोखि हारसाया खोमा जाया हारसाया मेगन जायो मोसानो राजि दा राजि Nah, ini dia.
फरायबाया प्यार प्यार बेमारा बारा जाबाय कलेजाव फरायबाया कुछ कुछ बेमारा बारा जाबाय कलेजाव फरायबाया प्यार प्यार बेमारा बारा जाबाय कलेजाव फरायबाया कुछ बेमारा बारा जाबाय सोरथो खुगान सोरनो बावनांगौ सोरथो खुगान सोरनो बावनांगौ कलेजाव फरायबाया प्यार प्यार बेमारा बारा जाबाय कलेजाव फरायबाया कुछ कुछ बेमारा बारा जाबाय आं बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोना गोजोननाय मोनदों मोनाखै आं बेखौ मिथिया नाथाय आं मोजां मोनदों नोंथांमोना माबायदि मोनदों आच्छा आं बेखौबो बुंनो गोसो जायो जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बेखौ रावबो मानसियानो गोजोन होनो हाया दुनियार কোনো বস্তুই জিনিস মানে সন্তুষ্ট করিবেলেও নাই मा बुङो आं एसे बुंनिब्रा माने কোনো বস্তুই মানে সন্তুষ্ট কৰিবলৈ ক্ষমতাই নাই যদি আপুনি অকলে সন্তুষ্ট নহয় কোনো বস্তুই আপোনাক সন্তুষ্ট কৰিব নোৱাৰে যদি আপুনি অকলে যদি সন্তুষ্ট হ'ব নোৱাৰে কোনো বস্তু জিনিস এই দুনিয়াৰ মালপত্ৰ আপোনাক সন্তুষ্ট কৰিব নোৱাৰে তালিয়া জিনিসটো এনেকুৱা আৰকি এই বেৱাই নগো নাঙা बेवाय नै गोजोननाया बहा थायो आसलते ओइ हान्थि बुस्तुটো ক'ত থাকে মই এইটোহে ক'বলৈ বিচাৰিছো এই ৰাতি এই মুহূৰ্ত সময়ত आसलते ओइ हान्थि बुस्तुটো ক'ত থাকে जेनेबा আপুনি যোৱাকালি লোকেল মুৰ্গী খাইছে আৰকি এই খাইছে না খোৱা নাই এই যোৱাকালি লোকেল মুৰ্গী খোৱাটোই আপুনি আজিও খাবলৈ বিচাৰিব না নাই হয় না নহয় नों मैया जानाय दाउ लकेलखौ नों दिनैबो जानो लुबैगोन नंगौ नाङा হয় না নহয় थारमाने কি বুজিছে কথাটো মানে খোৱা দোৱাত বা লোকেল মুৰ্গীতেও মানে শান্তি নাই বুলি কোৱা হৈছে না হোৱা নাই এই হৈছে না হোৱা নাই नों मैया दाउ लकेल जाबाय बे दाउ लकेलखौनो दिनैबो जानो लुबैबावबाय थारमाने लोकेल मुर्गीतेव माने शांति नाय तालिया जेनेबा आपुनि मटन खाले आरकी जोवाखालि जेनेबा नोङो मैया बोरमा बेदर जाबाय जेनेबा इंराजी कोटा पारिब লাগিব নেকি ও মাই গড जेनेबा আজি এই 1 তাৰিখ নৱেম্বৰত আপুনি বিয়া পাতিলে হয় না নহয় এই আজি 1 তাৰিখ হয় না নহয় दिनै 1 तारिख ना जेनेबा नों दिनै हाबा लाबाय बे मानसियानो 2-1 बोसोरनि उनाव गदाय गोसोबावो नंगौ नामा
जेनेबा आजिर 1 तारिख नवेम्बरत बिया पातिले लराजन ओइ 1 2 3 বছর পিছত আৰু একো নতুন সেকেন্ড ওয়াইফ ভাল পাবো আর কি তার মাঝে কি কথা কোয়া হইছে এই কি কথা কোয়া হইছে তার মানে মা বুঙাই জানো তার মানে বিয়া পাতিলেও শান্তি নাই ডাঙৰীয়া এই কথা কোৱা হৈছে না হোৱা নাই আজিৰ তাৰিখত মই বিয়া পাতিলো কিন্তু 1 2 3 বছৰ পিছত মই আৰু বেলেগ ছোৱালীক ভাল পালো তাৰ মানে কি কোৱা হৈছে মানে বিয়া পাতাতেও শান্তি নাই Talia! Okay! Aku pun baby. Malay ni girlfriend ku pemengen, malay ni boyfriend ku pemengen. Kisah ku tanah juga gajah. Kisah ku tanah baik juga gajah. Corona banyak ni, besar ni lot kayu belah. Kisah ku naya, bisi ku badi. Ayeega Shabasne wala ayeega Talaka ayeega Shabasne wala ayeega Bandar maya jago Sundur maya asto Kisahku thana thana Dukh daja Kisahku thana thana Dukh daja Corona banyak shade Bashar dilo thayeega Angat hangisnya. जों दानिया फटक लाना होसोखांना दासो लेंहरबाय पिया गारा माखौबा Woi, होना होदो इखो जाला होना रायबाय दङ फटक लानो मोनबाय फटक लानो मोनैनि बेसे अखा जोंबा फटक हरना होबाय थादो मोजां फटक लानो मोनासै खिथि नुवाखैनो थाखोमादो दालाय जायखिजाया लासाबनो मोनबाय बाङायमा खाथियावनो लोगो मोनबाय होनलाय नुबायल' आरो बाङायमान जानो फैदो जों दा बेसे बुरजा बेस्रा जि होसोदो जों फटक लानो मिन्थिगोन लामायालागै खिथु थांफादों थेवबाबो मोजां फटकखौनो लानो मोनासै So guys, जों दा नै गारि नेगासिनो दङ गारिया जोंना खननै रोगानांगौ उपाय जादों लोगोफोर मा खालामनो आरो जों दा साब्रैजोंनो नेगासिनो नै माला मोनफैगोनथाय गारियाबो उपाय गैला दा आंना आरो बिमाया आंखौनो गारना थांबाय मा जाबावगोन